बरवा आसु जे लामा हामिया वो नाव हस्पिटालाव जे थानायखे निनि केहा डिलिभारि रावबा माने प्रेगनेन्ट रावबो नि रावखे थानायखे नाव ब्रेखेराव मा थांलाय मिक्लाय दुखे बको माहिनाय बोले बकी वाइबाय आव बाय बाख्लाये मा फाले जाव ना खैजोखे रांचाकनि गामिनि लामा अंगै दंखा दिनि रामजुंहा गामि थांहिम लाइसमानि आ गामियावनो दिनि रांचाकनि गामिनि लामा कतगो खासिग्लायै दिनि मालखुं चालकलाय दंखा मालखुं मथरलाय दंखा मालखुं मथरनाय लुकुरक अबनो सावखनारिका दिनि खरकसा सा खामिया नायनो थांमानि रामजुंहा गामि अम्पि आमचाइबाय नायकलजाक अम्पि आरडि ब्लकनि बिसिंगनो कायसा तिप्रासा गामि दंमानि रामजुंहा गामि हिनै दंमानि अ जागावनो दिनि बेलाखेनो लामा हामिया अंगै दंमानि जरावनो दिनि खरकसा तिप्रासा सा खामिया अंगै दंमानि मालखुं कसारै अम्पि हातिनि थांलाय जामानि मालखुं मथरनाय लुकुरक थांमानि मांखा बेलाखेनो रांचाकनि लामा कतगो खासिलाय दंमानि रामजुंहा गामि आमचाइनि लुकुरक अ रामजुंहा गामि आमचाइनि लुकुरक अबब सावैखनारिखा दिनि मालखुं मथरनाय लुकुरक न दामहिंके दिनि सा खामियारक बरकनि गामि रग सा खामनक रग तलांनानि हेंका हेंकाय वायें बायसे बालै तलांनानि नांख लामा तंगैप लामा गैरैहाय इमांनि मुखथां अंगैदे मानो हिनिनो दिनि सावैखनारिखा मालखुं मथरनाय लुकुरकनि बसकांग खरकसा तिप्रासा रामजुंहा गामि आमचाइनि लुकुरक एबो सावैखनारिखा रामजुंहा गामि आमचाइनि लुकुरक ककथुम थुपनाय ककथुमा थुमनाय रकनि बसकांग फायै दिनि 3 इन्जिन सरकार दंगैब हेकेबा 3 इन्जिन हाबां दंगैब गैरैहाय दिनि तामनि बागै आसुक गामिका सावैनाय खेंखाय तिप्रासा गामि आमचाइनो अबाहायके नुकजाकुग लाहार हामिया दिनि गामिनि लामा हामिया गामिव दै गैरै हर गैरै जोंफेरां गैरै हिनि सावैखनारिखा तैब सावैखनारिखा रामजुंहा गामि आमचाइनि लुकुरक दिनि CPIM नि सागनो अ लामारक रि जाकमानि जोंफेरांरक रि फैजाकमानि ताबुकनि 3 इन्जिन सरकारनि यागो मुंसाबो मान्याख अ रामजुंहा गामि आमचाइनि लुकुरक हिनिनो दिनि खरकसा तिप्रासा ककथुम थुमनाय रकनि बसकांग सावैखनारिमानि ककथुमा Bishiburum no chibri mataini hamari bai kaham kerengki tidul jagai tongma bagai tini kharchi eba chibri mataini o kathar shalo chengkha kupur bai khulum lai jao tishuri jao TTAADC hapangni bakhaktui jotto khajani lukurokno kharchi eba chibri mataini hamjakma te kha kaham ya pharo chini mataini hamari chingmanmang no tongthung आं फैयो निनि मुंलक माफि नजिराय दिया नजिराय दिया ओंखे बलक बक मा पारा हिम रांजोहाने ओंखे ब ता जे तुंगमो आपातत तुंगमो जे बर्तमान सरकारिले बनों पारा बोले माक मासो माने लामानि तोयनि कारेन्टनि हइतेले माक मासो नौ नौ रि खुइनो थातमो आबदिन मारो तंग बनो लामा के बो लामा नो तुं व्यवस्था खालामने मसे बो निनि बो बिउतो आइपेटि फोनतो दाबु फोनतो कइ माता बो नो चिंबा बे व्यवस्था के याना के बाके आनतो आना के तुके वाट किलोंखो गारि खो काम के थांया खामाया ना के बाय काय तले माया किलों के आबो फोतो ना इनखे बरवा आसु जे लामा हामिया वो नो हस्पिटालाव जे थानायखे निनि केहा डिलिभारि रावबा माने प्रेगनेन्ट रावबो नि रावखे थानायखे नाव ब्रेखेराव मा थांलाय मिक्लाय दुखे बको माहिनाय बोले बकी वाइबाय
เอาใบบักไล่มาผลิตเจ้านักกิจแค่ อ๋อ ส่วนโคสต์นักกิจ อ๋อเอาดินแค่มันนี่ position จะใกล้ตัวเนี่ยอินแค่รอการิตรงเพราะเสมันการิตรงเพราะเสทั้งไม่อะมันนั่นลามันนี่เวลาแค่เรา เขาจะทำมาพอจงไว้อินบอกกี่ใบแค่ทั้งไม่ยังตัวนักกิจ ทั้งไม่อะเอาวันนงแค่เรารอจะปารันหิงแค่ตรงไหนเรามันสรการเราเบรกมันตีดินใบกอกใส่อินซู सरखार न फो साने हनो साने मलकी चिम बो ए लामा अफो खेती तुइ बो बो बेबस्था खेती तुइ फो ता ओ चिन राउन जहा पाराले तुइ बो फो खुआर थांसे ओ हाकजामा दो आमने या फो 5 किलोमीटर थांये तुइ खौये न मानुं लै जाउ ना कोइ इनके बो एलाका वाले नी बीजेपी नि पंतु तिप्रमो तामो तो आईपी पंतु एमएलए राव नी एमडी से रोला बदिन मा वहा सु फाइवे माने पारा प्रतिबासी नो नाइमो बदिन मा कौकसे मा रखया केसे तुंग माने के रोके चिनी अको तुइ बले दो चिनी खेराउन जहाबो के आईपी दिबो तिप्रमो थाफोन तो तुइ बले दिना इनो कोलेको से मनो आरपो किता के चालुं याखो चिनी के ना कि इनके अब तुम फुरो चालू नी आइडिया के हा साख नगले फायो आइडिया तो माने के बो 20 बছर को बो 20 बছर माने के 25 26 बছर के एमले 25 26 26 के एमले तुइले माइ थनाय हि मासु ना अच्छा बेलाय खनो ताखनो एकदम काम के आं माने खाक चांगे मा तो हा आरपबो लामार बुंवे माने के हा साख ना हा किंतु पूर्वे फुआचुं त्रे के हा कौ पूर्वे फुआचुं सीपीएन आमाल फंथुं नी बीजेपी आमाल फंथुं आईपीएफ आमाल फंथुं तिफ्राम था आमाल फंथुं जों आसु बुरले रि साफाया इनके आबोनी माने सीपीएन नि परेबो त्रे के हा आं कौसुं जु ताखनो माने सीपीएन परेबो ताबो बीजेपी आईपीएफ तिफ्राम था के उमो जागावो माने ब्रेके फ्लिंग के मातो माने साजरातै को सरकार नाय माने नायमो आबो खाना आबार ओले ब्रेके मातो या ताखु सीपीएन तो हमले तो पूर्वे सीपीएन हमरो के कारेंट फोरी तू कारेंट हमले वाटी फेयर के वाटी फेयर के कारेंट तो लेउ के वाटी नु बा हमले वाटी नु बां थाय के चिनथियो कारेंट फयान थांगो आबोना कि सीपीएन रो ब्रां आमलो रि फिना म के कारेंट हमले ऑटोमेटिक हिंदी नो माने के वाटी फे को चलेओ वाटी फै थाय को चले यान थमे वाटी फै को चलेओ तो तबो चले तू वाटी ऑटोमेटिक माने के कारेंट ले बेलाय केनो फायुं हानो आं कौसुमो एकदम ठीक के बुं उतरि जाहा बो लामा आंके रांजुहा बो रांजुहा पारा ओ बो सरकी पारा बो